गोजोनथाव माने बाथ्रा तामुलपुर जिल्ला बिपिएफनि बेन्दोङाव थानाय जि मोननै समस्ति एनडिए हिसाबै तामुलपुर एलएसि आरो गरेस्वर एलएसि मोननैयावबो जोङो देरहासार जानो हाबाय आरो बिराद मोजां मार्जिनाव प्राय 27,500 तामुलपुर एलएसि 30,000नियावबो थांबावनो हागौ आरो माने 68,000 70,000 सो डिफारेन्स गरेस्वर एलएसियाव जागोन। बियो माने जोंनि बयबो जहै नाजानायनि थाखाय आरो बिपिएफ दोलोनि हेफाजाबाव बिपिएफ दोलोनि मावथिफोरनि मावसोमनायनि थाखाय दिनै सानैबो देरहासार जाबाय। जोङो नारसिनगोन, जों नङाबा देरहायामोन, बिपिएफ नङाबा बेनि थाखाय जोङो नारसिनगोन आरो बिथांमोना जोङो हाबनानै मिथिदों बिथांमोननावबो बारा मोजां मावथि गैसोआ, बिपिएफआनो बांसिन मोजां मावथिफोर दं। ओंखायनो जोंहा बारा गिनो गोनां गैया। जोंबो खावसे खावसे बिपिएफआबो सुजुग सुबिदाफोरखौ जोङो मोननांगोन आरो जोङो बिगोन। ना जोङो गोदोनो बुंदों बिथांमोना थांनाय बोसोरबायाव जाथावै बाथ्राफोरखौ बुंना लादों, मावनो हायाखै आरो जिफोर जाथिनि सेन्टिमेन्टेल इसु बे समाव पावार दानजानाय एमफोरनि 16था डिपार्टमेन्ट दानजानाय बेफोरबादि मावनायनि थाखाय दिनै टटेलि बोसोरबा उनावनो इउपिपिएलआ नैबे इलेक्सनाव जिर' जाबाय आरोखि। बिथांमोनाथ' इउपिपिएल हिसाबै पार्टि हिसाबै जेबो गैखाया। थांनाय देरहानाय इलेक्सनाव एबसुनि सेंग्राफोरा मावसोमना होनायखायसो देरहादों। पार्टियाव डिसिप्लिन गैया, इउपिपिएलआ सिस्टेम गैखाया आरोखि। बे पार्टिया थागोन ना थाया साननैसो उनाव नुगोन आरोखि। जेबो गिथावना फैया। बिजेपि दोलोआ बिटिसि ओनसोलाव बारा माने लिडार मावथि बारा गैया। दा बे खोथाखौ बुंजोबला आरोखि, देनां मोजाङै बुंगोन।